Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै 24 डिसेम्बर आरोना जोङो फेमिलि गिर्जा खालामनो थांगासिनो दं मुसलपुर मोनस्लाबा बेनि सिगाङाव आरोना न'खरसे दादालां हालिंहरदों आरो ओमफ्राय जोंहाथ' न'खरसेल' नालाय जों गामियावहाय जोंहा न'खरसेल' ख्रिस्टियान आरोना ओंखायनो माने जों लोगो नांनानै फेमिलि प्रेयार खालामगोन मोनायावथ' आरो गिर्जाफोराव खालामखायो आरो गाबोननिफ्रायथ' डिसेम्बर गोलैबायानो गोजाम बोसोर थांलायसिगोन लोगोफोर गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय थाबाय बे दुखु टेनसन जेसेबां प्रब्लेम्सफोर दंमोन बे गोजाम बोसोरजों बिदाय जाथोंसै नेक्स्ट इयाराव माने नेक्स्ट गोदान बोसोरावहाय बयनिबो जिउआव गोजोननाय फैयो सुखु गोजोन फैयोना लोगोफोर बयबो मोजाङै थालायदो पार्टि सार्टि खालामाबो एसे गावखौनो सामलायलायदो आरोना मानो होनबा खैफोद आफोदा जिबनजों लोगोसे ओरैबायदि थाबाय थाखायो बेखायनो माने गारि गुराफोरखौ एसे लासै सालायनो नाजा जों दा थांसै लोगोफोर स्कुटिखौ लांबाय थाला बादों सालायनो एसे बादों बार बांसिन नाङो नालाय बेनिखायनो बांद्राय गोजान जाखाया नालाय बाबुआ सालायबाय जोंहा बसआ ओमफ्राय न'नि गोजान थांसै आरो दखानाव हाबफिनबाय Tiring menumbai, fide. Dalangan nih, dabe bine be. Sengaja kolej sampai bani bibjini men dabe bijak lu dulu men ge bawa semen. Dabe paham ah, thola magazri. Dikasih bazar jadi. Bela malah be bazar yang bicara tu. Jadi saya ni kasih bazar. Bazara beti sana kok. Oh, Theo lu sabar sabar ni aja sih mie be ni apa ni hospital lah. Lama pulau tu nalai ni, tukar berani gila. Macam mana wan zuba bina, lain orang lebih ni. Agak lebih kulisan pada menjang. Nikasi koles. Para kezan gila lagi per. Nikasi pesta mau mana? Naring persok mangan naring pun serok. Tangan aku mana biar na. So berat las pedang mana laki. Mentar ni saya lagi per. Kami bicara apa aja nggak? Favorite zengna, lagi per. Bene, mana ya ada dalam ini wah. Hei, sering nama mama? Itu kena halai? Kotor ini no? Nung kotor nung apa? Pide. Chalo. Chalo. Le fokyo ini, ten jana dong kaya. Le fokyo. Buku beres telur lada deh. Alasin no aja nggak? Ayo bikin ay. Kuki deh kalau kuki. Dia berat nadong. Mana hangsो फुनो नागिरदों आरोना बिसोर गोदाबाय थागौ मानि जोङो बाबु दाउ सगाव थांनि माने दाउ सेरसे लाना फैनो जों बयलार दाउ ओमफ्राय बेखौ मा होनगोन रुनानै हांना जानो लुबैदों बाबु दाउ हांग्रा बेयाव रुदों आरोना मोनजासे रुग्रोखानासो ओरैनो हांगोनल' बेखौ धुङाया बेनि आरो हांसो फुदों हांसो नाहर पुरा मोनजासिम रुगोन आं बे हांगोनल' बेखौ लोगोफोर साहा लोंनोसै नों लोंगोन ना लोङा तुखु लोङा मानो
22 दंबा दे गोबाव लासिनो आरोना हांदों आं बिदि अरद्रायाव होआखै रुखानायसो नालाय दसे इदि दोननोसै बेनिफ्राय दाहाय अरावसो सावफ्रामनोसै जागोन दे गोलावानो मोजां जागोन एसे जानाय थावसो दे लोगोफोर मायबा साननो हागौ जानाय थावसो होजौ बेफोरखौ लोङा होनलाय जानाय थावसो आइकनिकलै आइकनिक दुन्दिया फ्राय दुन्दिया दे जौ नङा आरो सिमसिखौ माथावा बुरजा राङालै जाबाय ना आखाइ आलुवा सेसारा लुगैनाङा दे लोगोफोर नै लुगैनाङा सारनायाव हरनांसिगोन बाबुखौ आलासि जाना दंहैयो जायो मोनसे टेस्ट नायसै ना ini mana bukan mana nih di lingor pampai plastik relay gak jumpa ya बेनिफ्राय लोगोफोर जोंहा संखांनानै फेमिलि गिर्जा खालामखांबाय आरोना आर'ज खालामनाय जोब्बाय दा जोंनि जानायनि बारै जानोसै आरो न'आव ओंखारलांनोसै मोनागोन नङाबा जसिन नों मा मुखैयाखै मामा ए दुस्थु खालि आयौ आयौ दालि जानोब्लानो जों दालि बानायाखै आरोना ओंखाम बेबो बयलार हांनानै सावनाय हांसो जानोसै दे लोगोफोर न'नि गोजासो गासैबो एनि गाहायाव सावबाय नै फेमिलि पार्टी लाबाय आं भिडिअ'सो खालामदों नों संख्रिखौ फैलाय मोनगोन दा हांसो बरिया जादों दालि जाबाय थानो बायो नालाय माने हांसो ग्रेभिल' बानायदों आरोना ओमफ्राय बरिया सावदों जानोसै ना बानलु खेबजां होनो लोगोफोर नै बेखौबो थाइनैसो लांनि र' मादै लाहानिफ्राय बिराद मोजां मोनो आं नै गोमोनथार जाखांबाय नालाय दाना नै ओमफ्राय बिदि बानलु फिसा फिसा बेखौ खादों दाउजों जाला जानांगौ दुन्दिया बारा गैला खोमा न' दुन्दिया एसे लांनिसै दुन्दिया दोनथ' आं दा सुनसै र' खांसिखौ बेदर सावनायनि नैथि फुबाय लोगोफोर जोंना नै गोजा जानाया टेप बेयावबो आलु बेदर सावनायाव दाना बेदरखौ बख'नाय न' गुजियासो नांनो गुजि गुदुङा ससियेल मिडिया आइटेक्स दं आरोना नै रेडि जाबाय थांसै सुइटार लाबोखादों गाननोसै आरो थांसै दानिया थांनाय बारि लोगोफोर बे बानलुखौ एसे लाबाय दुन्दियाबो लाबाय बिदिनोसै आरो जोंनि पार्टि आरोना क्रिसमासनि मुङाव गिर्जा खालामनाय फारसेनो जोङो फेमिलि जमा लोगो नांनानै मादै लाहादो आरो जोंहादो थुलमुल फिसा पार्टि जाबाय आरोना बिदिनो गोजोनबाय जों गुबुनफ्रा मालाय बहाबा बहाबा निउ इयारनि मानि उन्दैनिफ्रायनो आं बिदि एक्सट्रायै पार्टि सार्टि पिकनिक थांनाय नेम गैखाया थांफेरखायाखै ओरैनो स्टुडिअ'आव थांनाय समाव बा थियेटार थांनाय समाव मालाबा समा लोगोफोर लोगो मोनोबा जानाय जायो आरो खिन्थु पार्टि हिसाबै बिदि थांनाय जाखायामोन ओमफ्राय दा थांसै दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बयनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार बाबाय गाबदों आब'आ थांसिगोनखाय ना गाबा फैफिनलायगोन आरो ना
मोजां जाखाबायना लोमजानायालाय फैफिनगोन जोङो आरो जों मा थांगोन नायनो फैबा फैगोन ना फैबा थांगोन ना गुमैखौ नायनो थांगोन र' सानसे थाबाव दै संना दोनखागोन डाइरेक्ट सै मुस्लिम हिन्जाव बायदिसो नुलायलाय माइखौ गथ'आ जि दुखु ओमफ्राय माने बियो थाबायनो हाया आरोना 11 इयार्स जाबाय बियो फरायोमोनबो थाबायनो हायि जाना दङ मोजां मोनो बियो फैफिनलाबालाय ओंखारदो फैफिनगोनबालाय दे सिन्था रेडि जा बेबायदि आरो फैसासो जासिगौ फैसासो जासिगौहाय माला